Hai, खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि बेलासेयाव माने नैबे जोंनि आयंमोननि फोथाराव दङ दा बेनिखायनो दिनैहाय आयंमोनहा माने फोथाराव फैनानै मा मैगं आबाद गायनो नागिरदों बेनि सोमोन्दै जों दिनैहाय एसे खिथानो नागिरदों दा आयंमोनहा मा गायदों बावहाय माने फानलु फुलिबो दङ ओमफ्राय बेजों लोगोसे बायगन दङ टमेट' दङ ओमफ्राय बानलुबो दं नामा ओमफ्राय बेजों लोगोसे गासिबो बे हायाव गासिबो बिसोरो माने गायनो थाखाय थिरांथा लादों बेनिखायनो बैयावबो बिसोरो आबाद खालामगोन आरो नैबेहायबो खालामगासिनो दं दा बेखिनिखौ जोङो बेखौ देखायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय खेबनो मा जादों नानि आबौखौ लाबोदों ए आबौजों फैफादों माइसा दांनायाव दे होमबालाय थाथ'दे दे माइसा दांनो रश्मि मा बे आयं बेयो टमेट' खरसिया थोला नै आंना सिखाजोंसो गायबाय माबायानो थोआ मोजां जाबालाय बिराद फाननो मोनगोन आरो बे मैगंखौ फायखारिनो हैबाय थानांगोन मोजां जायोबा मोजां जायो जानायालाय मैगङा जों मैगं गायदों नै बिराद मैगं गायो जोंहा फान्थाव कफि बान्दा कफि अल कफि गायजोबथारनांगौ बेयाव मा गायदों टमेट' ओमफ्राय फान्थाव कफि आलुबो गायदों आलु रज'थ'वाखै मोजां जायो दा ना टमेट'फ्रा टमेट' बानलु आरिया सापागुरि बाजारावबा फाननो मोनलाय जोंना फानबाबो फानथ'लायनो हाया मोजां जायो मैगंफ्रालाय बेबो गायबानो सप्तासेजों बिराद मोजां थांखांगोन गाबोनसो निहिरजों मोजां जासिगोन बे दिनै गायजेनदों नालाय दाब्ले जादों दा मोनावनो निहिरजोंनो आराम जाखांगोन दा गायजेननाय नालाय गोथौ गायखायाखै दा आइया बारा गोथौ माबायाखै नारसोनो हाखौ एसे गोरा नारसिदों दे माबार गायदो दाहानो बुरजा माबा फुलि बेयाव माबाफोर हासार होदों नामा नोंसोरो गोबोर हासार ओमफ्राय बेजों लोगोसे जेबो गैयाना गोबोर हासारानो जेबो होआखिसै बे गोबोर हासारजों मोजां जायोना मोजां जायो ग्लब जायो खोमा ना फिथाइया मोजां गोलाव जोंहा बिदिनो गायो हासारखौ माबा सिगांनिफ्राय एसे बुरजा होनो मोननांगौलै होमबा साबसिन जायो आगोलावबो होखादों कफिखौ गायगोन बाबा सारबाय ओमफ्राय आरो गायनाय समाव लाइन बोनानै मुथासार होबाय बैथिंजाय आलुखौ बैथिं गायदों दा होमबालाय दा माबाखौ ओरै गायनोसै बान्दा कफिखौ ना दुन्दियाना बै दरसेना मोनजाहैबाय ना हजोंहाय गायनाया टमेट'आ जि गोखै गोथाव जायोलै बे गोखैखौसो गोथाव मोनो आंथ' लाइन मोनबेसे लादों नों बेखौ जोङो गायनायनि थांखिया जाहैबाय जाहाथे ओरैनो थास्लायस्लाय जेनेबा न'आव गायनानै जानो हायोबा माने मैगंफ्रा फ्रेस मोनजायो मुलि बांद्राय होनाय जाया आरो जोंना ओरैनो बिफां मुलि जायैनि मायैनोल' ओरैनो एसे सारनाय जायो ओमफ्राय माबा एम्फौ जायैनि ओमफ्राय मुलि जानायसो लांबाय माबा जाहाथे माबा मा होनो
टमेट' माबा बिफांखौथ' दाना एम्फौफ्रा जालाबायनो नागिरनानै बे एसे होयो आरो ओमफ्राय ओरैनो जेबो होनाय जाया जास्ट ओरैनो एसेल' होनाय जायो ओमफ्राय माबा कफि बिफांफ्राव ओरैनो फुलिफ्रा ओरैनो जाहाथे मोजाङै सिदा जायो खिन्थु एसे माबानाय जायो आरो बाजैयालाय गायनायनि सोमोन्दै एसेसो बिदिनो जोंहाबो बे गायनानै देनां बेखौनो माखासे जागोन आरो एसे बाजाराव हरनानै बांद्रायनायखौ बाजाराव हरनानै बेजोंनो खरस एरि मोनफिनो आरो खरस एरि जानो मोनफिनो बेखौ फाननानै जेनेबा सोलायै गुबुन मैगंफोर लाबोनो हायो जोङो दालि एरिफोर बायनो हायो बयबो मिथिखागौ मेसें बोथोराव मा मा खेथि खालामो मा मा मैगं गायो मा मा बयबो मिथिखागौ जोङो दा टमेट'खौनो गायदों आरोखि ओमफ्राय जि बुरजा लाबोदों फुलिखौबो जोंना बाबाया ओमफ्राय जोंना बयबो हौवाफ्रा माखासे खामानियाव बेस्थ'जोब नालाय ओंखायनो हिनजावफ्राबो गायनांगौ जादों माने खामानियाथ' हिनजाव हौवानि माबा खोथा गैया नालाय हानायखौ हौवाफ्राबो हिनजाव खामानिखौ हेल्प होनांगौ आरो हिनजावफ्राबो हौवानि खामानिखौ हेल्प होनांगौ आरो हानायखिनिखौ ओंखायनो जोङो दा टमेट' गायफादों ओमफ्राय बिदिनो मा होनो बिदिनो कफि बान्दा कफि गायनो नागिरदों आरोखि बरिं थाबाथ' साबसिन जायो बरिंआथ' दा बेयाव माबा थ'नाय जायाखै आरो एसे हाया गोरान जादों आरो माने एसे हाफ्रा थाजिम जाबा साबसिन जायो ओमफ्राय ओंखायनो दा बेसेबां जायो नायनायसै जानायाथ' जायोमोन देग्लायबो माबायदि जायो खेथिया मानोना फानलायलायनोसै मोनो आरो बेयाव माबानानै खेथि खालामनानै टमेट'फ्राथ' मोनफ्रुलाजोबोसो जाख'नोसो हाया ओमफ्राय दा माबा मा होनो बानलुखौबो गायनो सानदों बानलुआवबो इनकाम फैयोना बारा मुलिनि खारबार गैया बानलुफ्राव आं बै थिंगायनो र' बै आइया मा फुलि लाबोदों नायलाय मा फुलि खिथानाय बियो जाहैबाय बायगन ओमफ्राय जों दा गायनो नागिरगासिनो गायगासिनो बे जों बेखौ गायनानै जों मोजां जायोबा फिथाइयारि थायोबा जों फायखारिनोबो हरो आरो न'आव जानो आग्लायनायखौ बाबा मासि मावनो हायो नों बोरायबाबो मावाबा मासि गोदोनिफ्रायनो मावनानै जाबाय फुरला फुरलि हा नांजोबबाय हनै आथिङावबो सान्दुं गोसाथार बेलासिबाबो फोथारखायनो जि सान्दुं नाङो मा ओंख्रि जाबा बाबा जाबायनो ओंख्रियानो खोन्थादो आदै मादै मोनहा एसे मा ओंख्रि जाबा बेखौ मोनथिनो लुगैना बयबो खोन्थादो बाबा मा ओंख्रि जाबा ए दुन्दिया बाथोन न'नि बाथोन आरो दुन्दिया ओमफ्राय दिनै गायजोबनो हागोन ना हाया जाखो बाबा हायो ए माबामोन फैदेरबा साबसिन जागौमोन हागौमोन आं बे फुलुंमोनहा दे गायदो होमबालाय मेदाम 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 मा गायदों नोंहालाय लेथ्रा फैथारदों मा गायदों मेदाम गायदों टमेट' गायदों ए देनां होथारनोसै जानाया बानलु गोजा गोजा सिफ्लेनानै ज्रोम ज्रोमनो ओमफ्राय बै न' खाथियावबो लाफा फोदों लाफा दुन्दिया लाफायाथ' माबा दुन्दियाया सामफ्रामबो बाथोन जागासिनो जोङो मोनजाबाय दुन्दिया जोंना जोंनि लाइबो मोनजाबाय पलासखौनि लाफाया गोथाव जाखायोहाय लाफायाबो मोनजाहांसिगोन एसे नांबावगोन सानथाम सानब्रैसो देनां बुरजा मोनबा फानहरनोसै आरो एसे सना गानदो फाननानै
मोनबा गानजागोन दख'ना नायनोसै समाव फैग्रोथोसै मासि जाहैबाय ने मैगङाबो गायनांगौल' दे गायदो होमबालाय दे आं गायगासिनो गायजेनै नै बिहावजों माइ गायजाबलायदों माबा मैगं गायजाबलायबावदों बिहावा हनै नेगासिनो नोंखौ माला गायखां फैखादो बिहावजों मैगं गायलायनाय माला गायखांगोन फालाय गायखांसै नै गैथारला एसेल'सै माबार गायनानै साहा गोथाव लोंहैनोसै जोंहा साहा लोङो मावग्रा मानसिया लोङाबा थानो हाखायाना साहाखौलाय दे गायदो होमबालाय दे हाय लोगोफोर आदै मादै फंबाय बिनानावमोन जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा जों लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।